बेवहाय माने बे फाथाबारि हाई स्कुल एमइ स्कुल आरो एलपि स्कुल बिनि साखाथियाव उनथिंजाय माने मडेल अंगनाबादिनि मोनसे सेंसन जादों आरो बे सेंसन जानायखाय दिनै जोबोद मोजां खौरां बे ओनसोलनि बा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोर दं फोरोंगुरुफोर दङ आरो लोगोसे एलपि एमइनिबो दङ आरो लोगोसे बे ओनसोलनि फाथाबारि बिसिडिसिनिबो चेयारमेन दं चेयारमेनजों लोगोसे भाइस चेयारमेन आरो सोद्रोमा बिथांमोनहा दङ आरो लोगोसे समबाय समितिनिबो चेयारमेन बेयाव दिनै जोंजों बाहागो लानो हादों आरो लोगोसे प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङ आरो जोंना बे ओनसोलनि निसिमा समस्तिनि सासे टिसिएलसिसिनि चेयारमेन मानगोनां कालिचरन बसुमतारी बिथाङाबो बे हाबाफारियाव दङ दासिमाव जोंजोंनो दङ दा नंखायनो दाखालि जों मिथिबाय जे बे जिनिसा सेंसन जानाय लोगो लोगो माने फाउन्डेसनखौ खालामनांगौ मानो होननानै बुङोबा काउन्सिल इलेक्सना सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो दङ दा नंखायनो थाबैनो गायसननानै कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां न'खौ लुफुंनांगौ होननानै बुंनाय जादों आरो बे कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगाङावनो जुदि न'खौ लुफुंनो हायोबा बिनि जिनिखि मोननांगौ पेमेन्ट बे पेमेन्टखौ बिथांमोनहा मोनजोबनो हागोन आरो मोनसे खौरांखौ खिन्थानाय जाबावदों जे जे दिनाखन माने गायसनगोन बे गायसननायनि अखानायनिफ्रायनो जाय बिथांमोनहा बे न'खौ लुफुंगोन लुफुंगिरि बिथांमोनहा अलरेडि अफिसाव पे खालामबानो माने फार्स्ट इनस्टलमेन्टखौ बिथांमोनहा लानानै खामानिखौ मावबाय थानो हागोन आरो दा जोबोद मोजां खौरां बे ओनसोलनि माने बहाय माबा इम्परटेन्स बा बे ओनसोलनि बिमा माहारिनि गथ' गथायफ्रा बे मडेल अंगनाबादि सेन्टाराव फैनानै गाव गावनि गथ'फोरखौ लाबोनानै बिथांमोना आइसिडिएसनि जिनिखि फुड स्टाफ जिनिखि जानायनि आदार दं बेखौबो मोनजाहोनो हागोन लोगोसे माने एलपि स्कुलाव थांनायनि सिगां जिनिखि प्रिपेरेटरि क्लास फोरोंनाय आखिनाय बा गेलेहोनाय बे खामानिया बेयावनो जागोन नंखायनो थांनायनि सिगां बिथांमोना फरायहैनायनि एलपिआव हाबफैनायनि सिगां बेवहाय आखा फाखा जानानै थांनांगौनि थाखाय बे अनुस्थाननि बे अंगनाबादि सेन्टारनि वार्कार आरो हेल्पार बिथांमोना पार्टिकुलारलि बिथांमोना गथ'साफोरखौ माने फोरोंनानै हगारहरगोन आरोखि लोगोसे न'आ माबायदि गोलाव आरो बेसेबां आं गोलाव माखौ मिथिया अलरेडि माने गभर्नमेन्टनि मोनसे प्लेन एस्टिमेट दङ नुनायावथ' जोबोद इउ साइज बायदि गुबुन लुखांनायफोरखौ नुनो हादों गुबुन माबाफोरनिफ्राय बे न'आ जोबोद मोजां मडेल जेरैबायदि होनदों मडेल रोखोमैनो मोजाङैनो जागोन आरोखि लोगोसे बेयाव स्पेसियेलि मा बुस्थु थागोन लुखांनायनि उनाव रुम दङ रुमफोर दङ बे गेलेहोनायनि फोरोंनायनि गासिबो संनायनि मानायनि किटचेनबो दङ डाइनिं दङ आरो गेलेहोनायनि माखासे रुमफ्रा दङ आरो नांगौ रोखोमनि रुमफ्रा दंखायो बेयावनो लोगोसे जोंनि ओनसोलफ्राव बिदि मडेल अंगनाबादि बुङोब्लाबो माने ओनसोलाव माने गथ'फोरखौ जोथोन लायालासेनो मडेल अंगनाबादिफ्राव माने थेनहरनायखौ जों नुनो मोनो नोंथांनि बिथिङाव थांनानै खावलायनो गोसो जायो औ दङ जायगा दङ दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे ओनसोलाव बा जे सेन्टाराव अंगनाबादि सेन्टाराव गाव गावनि बिमाफ्रा गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा जाहाथे गावनि गथ'खौ एलपि स्कुलाव हगार हरनायनि सिगां बे मडेल साखाथिनि मडेल अंगनाबादियाव जाहाथे गथ'खौ हगार हरो आरो एलपि स्कुलाव थांनायनि सिगां बिसोरो जाहाथे गेलेनायावनो होन लिरनायावनो होन बा मोसानाय मुसुरनायाव होन बिथांमोना जाहाथे आखा फाखा खालामनायनि बेबस्थाखौ लानानै होफायो बा अंगनाबादि सेन्टारनि वार्कार बा हेल्पारफोरखौ जाहाथे कपारेसन खालामो बेखौनो आं बे एरियानि बा गुबुन गुबुन एरियानि अंगनाबादिनि साखाथियाव थानाय गार्जेनफोरखौ बा बिमाफोरखौ खावलायहरो गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।